बोसोरे बोसोरे खुंबै नैबे दा 18थि जोंनि रंजालि बैसागु फोरबो फालिनाय। दा बे रंजालि बैसागु फोरबो फालिनायखौ गम्बेराकाता रंजालि क्लाबा बोसोरे माने फालियै दिनै 18थिसिम सफैबाय। दा बे फालिनायनि गेजेरजों जों बेखौनो बुंनो सानो जे रंजालि बैसागु फोरबोखौ जों माखासे जानाय लोंनायजोंल' हगारालाबा जोंनि नैबे दानि सोलिबाय थानाय ग्लबेलाइजेसन मुगाजों गोरोबहोनानै जे खुंनांगौ बेखिनि खुंनायखौ जोङो बे दिनै बे 18थि रंजालि बैसागु फोरबो बे फालिनायनि गेजेरजों दिन्थिनो नागिरदों आरो खोब जों मोजां मोनदों आरो बयनिबो गोसोआव रंजानाय मोनदों आरो जों बोसोरे बे रंजालि बैसागु फोरबोखौ फालिनायजों लोगोसे गोबांथार गामियाव माने सोलायनायखौ लाबोनो हादों आरो गोबांथार जौगानायखौ लाबोनो हादों। जेरै मावनाय दांनायनिफ्राय लानानै जोंनि हारिमु राव आरो जोंनि फरायनाय स्टुडेन्टफोर बिसेसकै जों बुंनांगोन जोङो बे रंजालि बैसागु फालिनायखौ खालि रंजानानैल' जों फोजोबा, बेजों लोगोसे गोबां हाबाफारि एजेन्डाफोर जोङो लानानै बेखौ खुंनाय जायो। जाय एजेन्डानि गेजेरजों जोङो फैबाय थानाय थांखांनाय जिथुनाखि फरायसाफोर बिभिन्न फरिखा जेरै मेट्रिकआव फार्स्ट डिभिजननि जानाय आरो बिनिफ्राय लानानै MA सिम जोङो मा थाखोआव बबे थाखोआव फार्स्ट क्लास मोनो स्टुडेन्टफ्रा बेखौ जोङो बरायो। लोगोसे गिबि हाबाफारियाव जोङो गोदान बोसोरनि फुजा होखांनायनि उनाव गेदेरखौ सनमान लानाय, उन्दैखौ बोर होनाय बैफोर हाबाफारिखौ जों लाबोयो आरो माखासे बादायलायनाय जों हाबाफारि लायो आरो बेयाव हारिमुनि बादायलायनाय माखासे जेरै जावजा मोसानाय, हारसिं मोसानाय, हानजा मोसानाय बे बादायलायनायफोरखौ लायो। बेजों लोगोसे जोङो गुबुन बोसोराव गोबांथार गेवलां मेल लानायनि गेजेरजोंबो जों जोंनि माखासे रायजो राजानो गुबुन जायगानिफ्राय गेदेमा आलासिफोर लिंहरनानै गियान बुथुमनानै होनो हादों। जाय गेदेमाफोर होलांनाय गियानजों जोंनि गामिया बा गामिनि रायजो राजाया गोबांथार सोलायनायखौ जों नुनो मोनदों आरो सोलायबोगोन आं बेखौ आसा खालामो। बोसोरफ्रोमबो जेनोखि बांला गोदान बोसोर, बे बांला गोदान बोसोरखौहाय गाजा गोमजायैहाय गामिनि गासै रायजो राजाफोरखौ लाफानानै जोङो गाजा गोमजायैहाय खुङो। दा दिनै जोङो खुङै खुंनानैहाय दिनै जोंहा 18थि रंजालि बैसागु फोरबो फालिनाया सफैबाय। बे रंजालि बैसागु फोरबो फालिनायखौहाय गम्बेराकाता रंजालि क्लाब आरो लाइब्रेरियानो जागायजेननायनिफ्रायनो दिनैसिम बेखौहाय मावबोदों। आरोबाव जेनाखि बे रंजालि बैसागु खुंनायावहाय गम्बेराकाता रंजालि क्लाब आरो लाइब्रेरिया जोंनि गामिनि गासै आबहावाखौ नायनानै, गामिनि गासै इनभारमेन्टखौ नायनानैहाय जोङो बेवहाय बायदिसिना इभेन्टफोरखौहाय जोङो लाबोदों। बेनि गेजेरजोंहाय जोङो गामिनि जेनोखि उन्दै फरायसा फरायसुलिफोर फरायफुनायफोर बिसोरनि थाखाय जोङो बायदिसिना गेलेनाय बा थुनलाइयारि बादायलायनाय बेफोरबायदि बिथिंखौहाय जोङो सिगांनिफ्रायनो लाबोबाय थादों। देग्लाय बोसोरावबो जों लादों। देग्लाय बोसोराव जोंहा थुनलाइयारि बादायलायनायखौहाय मोनसे जाहोननि थाखाय जों लानाय जायासै, मोनसे जेंनानि थाखाय जों लास्लाबनो हायाखै। आरोबाव बुंनो थाङोब्ला जोंनि जेनोखि रंजालि बैसागुआ खुंबोबाय थानाय जेनोखि गम्बेराकाता रंजालि क्लाब आरो लाइब्रेरि बे खुंनायावहाय जोङो थांनाय बोसोरफोरावहाय बा बारलांनाय बोसोरफोरावहाय जोङो साननैनि हाबाफारि लांनानै बेखौहाय गाजा गोमजायै रायजो राजायै जयै खुंफुङोमोन। नाथाय देग्लाय माखासे जेंना आरो जेथोनि थाखाय जोङो बेखौहाय सानसेनि हाबाफारि लानानैहाय रायजो राजाजोंहाय जोङो गाजा गोमजायै फालिदों। जेनोखि जोंनि रंजालि बैसागु खुंनाय, बे रंजालि बैसागु खुंनायावहाय जोङो दिनैहाय माखासे बिथिंफोरखौहाय बा माखासे गेलेनाय आरो बादायलायनाय बा मोसानाय हारिमुवारि बादायलायनायफोरखौहाय जों लादों। बे बादायलायनायनि गेजेरावहाय जोंनियावहाय गेलेनाय बादायलायनाय, जेनोखि बे गेलेनाय बादायलायनायावहाय जोंहा दैहु बुख्रुबनाय लादों। बेजोंनो लोगोसे उन्दै गथ'फोरनि बा सेंग्राफोरनि थाखाय जोङो थालिर बिफां गाखोनायखौ लादों। आरोबाव बेजोंनो लोगोसे हिन्जावसाफोरनि थाखाय जोङो मोनसे खेलाखौ लादों, बेनो जाहैबाय सियार सेलायनाय। बुंनो थाङोब्ला जोंनि जेनोखि बे गम्बेराकाता रंजालि क्लाब आरो लाइब्रेरिनि बे जेनोखि रंजालि बैसागु खुंनाय, बे रंजालि बैसागु खुंनायावहाय जोङो आं दानिसो एसे सिगाङाव बुंलांनाय जेनोखि सियार सेलायनाय, आरोबाव थालिर बिफां गाखोनाय,
आरोबाव थिं बुख्रुबनाय बे जिनिसखौहाय जों होबोआखैमोन। गुबुन गुबुन खेलाखौहाय होदोंमोन, नाथाय जोङो गुबुन गुबुन खेलाखौ गारनानैहाय बे खेलाफोरखौहाय जों देग्लायहाय लादों। आरोबाव जों मोनसे बाथ्राखौहाय सानदों, जोङो सानावहाय जोङो एसे रायलायदोंमोन जेनाखि बैसागु बरायनाय, बे बैसागु बरायनाय समावहाय जोङो माखासे बाथ्राफोरखौहाय रायलायदों। बेनो जाहैबाय जेनाखि जोंनि बर'नि गोदोनि जेनाखि गेलेनाय, दोरोङारि गेलेनाय, बे दोरोङारि गेलेनायखौहाय जोङो फैबाय थानाय बैसागुआव देग्लाय जों लास्लाबनो हायासै, नाथाय फैबाय थानाय बैसागुआव जों बेखौहाय लानो थाखाय थाग थियारि खालामदों। जेरैहाय जोंनि बाथा गेलेनाय, गिला गेलेनाय, बेफोरबायदि गेलेनायखौ जोङो बर'नि जेनाखि दोरोङारि गेलेनाय, बे दोरोङारि गेलेनायखौहाय जोंनि गोबां बर' गामिफोरावहाय जोङो जोबनानै थांनायखौहाय नुनो मोनबाय। बेनिखायनो जोङो बे जेनाखि दोरोङारि गेलेनाय, बे दोरोङारि गेलेनायखौहाय जोङो दिनै नेक्स्ट इयारनिफ्राय बा फैबाय थानाय बोसोर, बे बोसोरनिफ्राय जोङो रंजालि बैसागु फालिनायजों लोगोसेनो बैफोरबायदि गोजाम खेलाफोरखौहाय जों लाफानो थाखाय थिरांथा लानाय जादों। आरोबाव दायो जोंहा मोनाबिलि सम, जोंहा सानावहाय गोबां खेलाफोरा जानानै थांबाय। जोंहा दायो हारिमु बादायलायनाय जागोन। बे हारिमु बादायलायनायावहाय जोंहा गामिनि जेनोखि जेसेबांखिनि सेंग्रा सिख्ला, बोराय बेन्थ', आबै आबौमोन, गासै बिदा फंबायमोन बेवहाय फैनानै दंफैयो। दा बेयावहाय जोङो दसे उनावनो जों बे हारिमु जेनाखि बादायलायनाय, बे हारिमु बादायलायनायखौ जागायगोन। बेनि उनावनो जोङो गासैबो इभेन्टफोरखौहाय जोङो लासै लासैहाय खुंलांगोन। सानबेसेनि हाबाफारि लानाय जादों बेखौ? आं एसे सिगाङावनो बुंलांदोंमोन, बेखौहाय जोङो थांनाय बोसोरफोरावहाय जोङो साननैनि हाबाफारि लानानै गाजा गोमजायै खुंदोंमोन। नाथाय माखासे जेंनाफोरनि थाखाय जों देग्लाय बोसोरावहाय सानसेनि हाबाफारि लानानैल' खुंनाय जादों। फैगोन बोसोराव जोङो सानसेल' नङा, साननै बा सानथाम लानायनि जों बेखौहाय टारगेटबो लागोन बा जों नाजागोन। मोनसे प्रग्राम खुंनायाव गोबां खस्थ' जायो, जे फाइनान्सियेलनि, बेवहाय नोंथांमोना सोरनिबा मदद बा थुलुंगा मोननानै बे हाबाफारिखौ लादों नामा? फाइनान्सियेलाथ' जोंनिया मोनसे मेजर प्रब्लेम। मानो होनबा जोंनि गम्बेरकाटा रंजालि क्लाब आरो लाइब्रेरियावहाय जोंहा माखासे फैसा थाखाफोर हाबनायनि सर्स गैया। बेनि थाखायनो जोङो सिगांनिफ्रायनो गम्बेरकाटा रंजालि क्लाब आरो लाइब्रेरिनि जेनोखि मावथि फारिया सोद्रोमाफोर दङ, बे सोद्रोमाफोरानो जोंनियाहाय गावसिनि खस्थ'खौ खस्थ' होनालासिनो बे जेनोखि रंजालि बैसागु फालिनाय, बे रंजालि बैसागु फालिथायखौहाय जाफुंहोनो थाखाय गावनि थैखौहाय दै खालामनानैनो बिसोरो रायजो राजाफोरनिफ्राय बा गावसोरनो जेसेबां हायो एसेबांखिनि दान होलायनानैहाय बे रंजालि बैसागु जेनोखि खुंनाय, बे रंजालि बैसागुखौहाय जागायजेननायनिफ्रायनो दिनैबो आरो उनावबो जोङो बे खामानिखौहाय मावलांगोन। बेनो जाहैबाय जोंनि जेनोखि रायजो राजानि हेल्प आरो जोंनि मेंनो रोङै जेनोखि मावथि सेंग्रा सिख्लाफोर, बिसोरनि जेनोखि नाजानाय, बे नाजानायनि गेजेरजोंनो जोङो जेसेबांखिनि रां सोरनिफ्रायबा अनसुंथाइ मोननाय बा सोरनावबा बिहैनाय बा एसे एनै कालेक्सन खालामनायनि गेजेरजोंनो जोंनि बे रंजालि बैसागुखौहाय गाजा गोमजायै जोङो जागायजेननायनिफ्रायनो दिनैबो खुंबोदों।